खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नै दा बेलासे समावहाय उन्दुना सिखारनानै मोनसे भिडिअ बानायलायनोसै आङो होनना साननानै बे भिडिअखौ बानायदों आरोना। ओमफ्राय भिडिअआ जाबाय माबा मोननैसो कमेन्टनि रिप्लाइ। बे कमेन्टआ दा साननैसो फैगासिनो माने मिउजिक भिडिअनि सायाव आरो आब'आ मिउजिक भिडिअ बानायथाराखै नामा, मिउजिक भिडिअ नायनो लुगैदोंमोन बेफोरबायदि आरोना कमेन्टआ। सासेल' मानसि हराखै, सानै साथामसो हरबाय। बिनिखायनो आङो बिनि सायाव भिडिअ बानायनो होननानै बानायदों आरोना। ओमफ्राय नै आङो दिनै खानायखौ बेबायदि हखोनानै लादों। खानायानो बेबायदि हखोनायनि जाहोनाबो जाबाय आब'आ मालाबा भिडिअ खानायखौ हखोनानै बानायलाय, खनसेबो खानाय हखोनाय नुवाखै, नायनो लुगैदो होननानै बुंबाय। बिनिखायनो आङो दिनै खानायखौ हखोदों। आं बुहुत मानसिनि कमेन्टनि रिप्लाइ भिडिअ बानायोना, बिनिखायनो बे खानाय हखोनो थिननायखौबो आङो हखोबाय। बेथ' इसेबां गिदिर खोथा नङाना न'। ओमफ्राय आंखौ खानाय हखोबा एसे बोरैबा नुयो आरोना गावनो गाव। खाफालाबो जा गुवारना आंना नै आसि थाइबासो जाखागोन गुवारानो। बिनिखायनो आं खानायखौ बारा हखोआ। ओमफ्राय दाना आङो मिउजिक भिडिअनि सायाव बुंनोसै। आङो ना दा साननैसो आङो मिउजिक भिडिअखौ बानायथ'ला। मानो बानायथ'ला होननानै बुङोब्ला जोंनिथिंजाय दैज्लाङा दासो जा धुमधाम जागासिनो। जोंनिथिंथ' दै गैयामोन ना, ओमफ्राय दैया दाबावैसो फैनानै गायनाय फुनाय धुमधाम आरोना। ओमफ्राय आरो बेबायदि मावनाय दांनाय बोथोराव मिउजिक भिडिअ बानायनोबो आङो सोलाबथ'नाय नङादि, बिनिखायनो आङो मिउजिक भिडिअखौ बानायथ'ला। आरो आंहा मिउजिक भिडिअ बानायनोबो दख'ना गोदानबो गैला। ओमफ्राय आरो बायनोबो दा दैज्लां बोथोराव थाखा फैसाफोरा एसे मा होनगोन थेक्का जायोना। दैज्लां बोथोरफोरावथ' बिराद मा होनो हाजिरा लानाय मानाय बेफोरावनो थांसोयो। फैसा नांगौ जायोदि मिउजिक भिडिअ बानायनायावबो, फैसा थाब्लासो बानायनो हायो आरो फैसा थाब्लासो बानायनो हायो। ओमफ्राय आरो दख'ना गोदान गोदान गाननानै बानायब्लासो मोजां नुयो। आंबा बै खनसे ओरैबायदि बुंजानाय आरोना माबायावहाय उदां उफोरां एलबाम बानायनायाव आंथ' दख'नाफोरखौ जा दाम खम खमनि गानोना एलबामावबाबो। सासे मानसिथ' बुंजानाय आङो आब'आ एलबामफोरावनो जा दाम खम खमनि दख'ना गानो, एबार नेक्स्ट टाइम एलबाम बानायब्लाथाय मोजां मोजां दख'ना गाननानै बानाय, होनबाना मोजांसिन नुयो, गेमस्रि बायदि मोजां मोजां दख'ना गान बिदि होननानै बुंजानाय आरोना। ओमफ्राय आङो जा लासिं सिं मोनबाय। देनां फ्रि जाब्ला मोजां टाइम लानानै लासैनो बानायनोसै आरोना। गोदान गोदान दख'ना बायनानै बानायनोसै। बेखिनियानो आरोना एन्सारा। मिउजिक भिडिअ बानायथ'गोन ना बानायथ'आ सोंनायनि कुइसननि एन्सारा बेखिनियानो। ओमफ्राय ओरैबायदिबो सोंबावदोंमोन आब'आ खैथा मिउजिक भिडिअ बानायखो होननानै। आंथ' दासिम मोनथामल'सो बानायदों। माबानिफ्रायसो बानायनाय आङो लकडाउन कर'ना बोथोरनिफ्राय, बै समावदि फार्स्ट लकडाउन आरो सेकेन्ड लकडाउननिफ्राय नङा, बोसोरसे जाबाय। बोसोरसेयाव मोनथामल' बानायदों, मोनथामल'। ओमफ्राय बे लकडाउन समाव जा जेरावबो थांनो हाया माया बेफोरबायदि जासिदोंमोन ना, न'आव थानानैनो जा बरिं। ओमफ्राय जोङो बेफोरबायदि बरिं जाबाय थानायनि कभार भिडिअफोरसो बानायलाबायदोंमोन। कभार भिडिअ बानायनो अरिजिनेल मिउजिक भिडिअबो बानायनो गोसो जानानैसो बानायदोंमोन आरोना। ओरैनोथ' आंहा लाइफआव एक्ट्रेस जानायनि थांखि गैखाया। बेफोरो ओरैनो मेम'रिनि थाखायल'सो आरोना। गोसोफोरनि लुबैनायखौ ओरैनो एसे सुफुंनायनि आन्थाल'सो, आरो देनां बोराय बुरै जाब्ला नायनो होननानै बानायना दोननायल'सो। आंहा एक्ट्रेस जानायनि थांखि गैया, साइज गैया, मा गैयानो, फिगारबो गैया, मा गैयानो। ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै। दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो जायबा आंखौ कुइसन खालामहरदोंमोन ना मिउजिक भिडिअनि सायाव, ओमफ्राय बे भिडिअखौ नायबायब्ला साननानै लादो आरोना आब'आ जोंनि कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायबाय होननानै साननानै लादो। ओरैनोथ' आं लिरनानैबो खोन्थाहरनो हायोमोन, अब्लाबो खुगाजों खोन्थाब्ला मोजांसिन जायोदि, बिनिखायनो आं खुगाजों खोन्थाबाय। दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथावना मोनदोंब्ला साबस्क्राइबबो खालामना होदो। बाय बाय। बिउटि प्लासावसो बानायदों आं दिनैबो, बिनिखायनो एसे बिउटि जाफादों दां ना भिडिअआ।